खुलुमबाय गिबियावनो गासैखौबो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिन जाना नोंथांमोनखौ बरायनो लाबाय दिनै आङो मोगामोगि आयदायाव सासे जाखांफु बडी बिल्डार थामहिनबा थांनाय समाव बिथाङा मिस्टार आसाम मिस्टार कामरुप आरो मिस्टार नरनारायण बिथाङा मोनथाम एवार्ड मोननो हादों बिथांजों आं दान्दिसे सम मोगामोगि लागोन आरो बिथांनि सोमोन्दै गोबां बाथ्रा मिथिहोनो नोंथांमोननो नाजागोन नैबे समाव आङो बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिमलिगुरि गामिनि दिवानलाल स्वर्गियारि बिथांजों आं दान्दिसे सम सावरायगोन आरो बिथांनिफ्राय बिथाङा मोनथाम जे एवार्ड मोननो हाबाय बिनि सोमोन्दै बिथांजों सावरायगोन आरो बिथांनिफ्राय रोखा नोंथांमोननो मोनथिहोगोन नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिन जानो गिबियावनो बरायनो लाबाय गिबियावनो नोंथांखौ कंग्रेचुलेसन होगोन मानोना नोंथाङा नैबे समाव नैबे जायगानि थाखाय आरो बर' माहारिनि थाखाय मोनथाम नोंथाङा बान्था थामहिनबा जुजिलायनानै मोनथाम बान्था लाबोनो हाबाय बेनि थाखाय नोंथांखौ कंग्रेचुलेसन होबाय नैबे समाव आं नोंथांनाव गिबियावनो नोंथांनि जे एड्रेस थंखौ होग्रोनो थाखाय आङो गुरै खावलायनाय बयखौबो खुलुमबाय आंनि एड्रेस जाबाय बाक्सा जिल्लानि सालबारि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव सिमलिगुरि गामि बेनिफ्राय आङो बाक्सा जिल्लानि आन्दारावनो जों जेनेबा सिनायथिखौ बिथांमोननि सिगाङाव आं होग्रोबाय आंनिया सिमलिगुरि जेनेबा फिसा गामि आरो फिसा गामि बे सालबारिनि खाथियाव जायो थ' साबायखर थाबाय नैबे समाव आं नोंथांनिफ्राय मोन्थिनो लुबैदों नोंथाङा जे गिबि नैबे बान्थाखौ थामहिनबा नोंथाङा गिबि जुजिजेननाया माबे जायगायाव जाबिजेदोंमोन गुवाहाटि बेयो मा होनो काहिलिपारा बेयाव आरो काहिलिपारा एड्रेसखौ जेनेबा एसे गुलमुल जादों एसे बावगारबाय थांनाया माने बेसेबां सनाव नोंथाङा थांदों बेखौ नै बेहायसो मास माबा सुरु जाबाय दं आरो मास मोनसे सुरु जाबाय बे मास मोनसेनि गेजेरावनो नोंथाङा मोनथाम बान्थाखौ मोननो हादों गिबियावनो आङो नैबे समाव मोन्थिनो लुबैदों नोंथाङा एसेबां जिहेथु जागायनायनिफ्राय जे नोंथाङा बेफोरबायदि इभेन्ट्सआव बाहागो लागोन होनना मोनसे टारगेट दङमोन नामा आङो ओरैबायदि जादों जे सिगांनिफ्राय आं मोनसे टारगेट दंमोन जे आङो बडि बिल्डिंआव जों आं माब्ला समहालागै बाहागो लानो हागोन बेखौ आंनाव मोनसे साननायाव गोसोआव फैबाय थायोमोन आरो आङो जेनेबा माला बाहागो लानो हागोन बेफोरबायदि खाबुखौ आङो लाबाय थायोमोन नोंथाङा बै सुबिदाखौ थामहिनबा नोंथाङा बेयाव प्रेक्टिस खालामनाय आरो लोगोसेनो नोंथाङा बेसेबां सम प्रेक्टिस खालामनाय आरो बेसेबां गोबावनिफ्राय नोंथाङा बेसिम थामहिनबा नोंथाङा बे बान्थाखौ लानो हाखो बेखौ आङो लं टाइमलि एसेबां मोनाखै जेनेबा आङो लकडाउननि सिगां एसे एनै ओरैनो जोंनिया फिटनेस सेन्टाराबो बांद्राय गोबाव जाखायाखै बेयाव अपेनलि खालामनाया माने बारा गोबावबो जायाखै ओरैनो खोब बुंबायबा मास मोनसे लकडाउनाव आरो लकडाउननि सिजोनाव अफ जाना थादों बेनि उनाव आङो ड्रप जाना थालायबाय बेनि उनाव आरो नेक्स्ट लकडाउन अपेन होनायाव आरो सुरु जालायबाय बेवहाय आङो 1.5 माह प्रेक्टिसनि गेजेरजों आरो प्रेक्टिसनि गेजेरजों नोंथाङा मोनथाम बान्थाखौ मोननो हादों थ' बेवहाय नोंथाङा बेसेबां घन्टा बे प्रेक्टिसखौ खालामनाय जायोमोन आरो लोगोसेनो बे प्रेक्टिस नोंथाङा खालामो होनना बुंदों बबे जायगायाव बे प्रेक्टिसखौ खालामनाय जायो जोंनि बे सालबारि मेन माबायावनो आरो सालबारि मेन मार्केटावनो बेवहाय जोङो फिसा ओरैनो जिम फिटनेस सेन्टार दं बेवहाय आङो माने रेगुलारलि माने 2 टाइम आं एक्सारसाइज खालामनाय जादों आरो माने फुं आरो बेलासे बे मोननै समाव आं प्रेक्टिस खालामनानै माने बेवहाय पार्टिसिपेट खालामनो आं आवगायलांनाय जादों आरो दा बेवहाय नोंथाङा जाखिनि बादायहैबाय बेवहाय बेसेबांसो जाय बाहागो लाग्रा बेसेबांसो दंमोन बेवहाय बिराद थाब जादों जानांगौ बेवहाय बुंनो थाङोब्लाथाय माने थाबानो जादों जेनेबा मिस्टार कामरुपआवथ' मिस्टार आसाम मिस्टार इन्डिया बेफोरनि थाखाय बिराद माने जुजिनाय थाङो आरो मिस्टार कामरुपआव माने बे आगान होग्रोनाय बिराद थाब जादों आरो फार्स्टआव नोंथाङा माबायदि मोनदोंमोन जेब्ला नोंथाङा बेवहाय पार्टिसिपेट गिबि खेबनि थाखाय खालामदों बै खालामनायाव नोंथाङा माबायदि फिल खालामदोंमोन बे समाव जिहेतु गोदान मानसि बेवहाय लोगो नोंथाङा मोनहैदों दा बेवहाय गिनायबो एसे थागोन नङा होमब्ला नोंथाङा माबायदि फिल खालामदोंमोन बे समाव आंनि फिला ओरैबायदि जादोंमोन जे आङो निउ नालाय बेवहाय आङो भाबिदों जे आं मोनसेबाबो आं बिनिफ्राय जिखिनि पार्टिसिपेट खालामनायनि नामाव माबा मोनसेबाबो माने फिथाइखौ लांनो हायाबाथाय आंहा मोनसे डाउट दं आरो आं माने फार्स्ट टाइमबो नालाय बेयाव भाबिदों मोनसेबाबो आं जेनेबाबो लांथारनांगोन आंनाव बे फिला फैबाय थादों आरो स्टेजाव गाखोनायनि सिगां मोनसे फिल जादों जे
अथक रायजोनि गेजेराव माने आङो माबायदि पार्टिसिपेट खालामनांगोन माने 80 प्लास जादों इयाव गासै 80 प्लास केटेगरि गुबुन दं बेयाव माने 80 नोंथाङा मा केटेगरियाव आंना 65 64 केटेगरि बेवहाय आं पार्टिसिपेट खालामदों गासै 80 जोंना बेवहाय पार्टिसिपेट खालामदों आरो गुबुन फेननि जेनेबा नोंथाङा सानदोंमोन नामा जे आं बे बान्थाखौ थाबैनो मोननो हागोन होनना नोंथाङा सानदोंमोन नामा जेब्ला नोंथाङा नैबे माबाखौ जेब्ला पार्टिसिपेट खालामनाय नोंथाङा एसे सानदोंमोन नामा जे आं बे बान्थाखौ मोनगोन फिल्डआव बेबायदिखौ माने आङो हाथ'वाखैमोन आरो माने पार्टिसिपेट खालामनायनि उनावसो एसे भाबिदों जे नेक्स्ट माने ओरैहाय माने सोखावबाय थायो नालाय जिनिसखौ जेनेबा गेलेगिरिफोरखौ बोखावबाय थायो खमायलांबाय थायो बै समाव आंनाव मोनसे टारगेट फैदों जे 7 एबा 6 जन बेनि गेजेराव आङो मोनसे टारगेट फैदों जे आं थासिगोन खोमा ओरै मोनसे फिल फैदों आरो आंनाव जायखिजाया बै सिलेक्सनाव नोंथाङा सिगाङाव थांबाय माने ओरैहाय खमायनानै जेनेबा इयाव खैजोनखौ लाखिगोन बे मोनसे टारगेट जायो आरो 7 बा 7 बिदि टारगेट थायो बेयाव आं मोनसे फिलिं फैदों जे आं मोननो हासिगोन ओरै मोनसे फिलिं फैदों आरो माने एसे कनफिडेन्स फैदों आरो दा बेवहाय जाखिनि नोंथाङा बेवहाय पार्टिसिपेट खालामबाय बे पार्टिसिपेट खालामनायाव स्पेशेलि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै बा बर'निफ्राय बर' जिहेतु कास्टखौ नायोब्ला नोंथाङा गुबुनफोर बिदिनो बर' जे नैबे बडि बिल्डाराव थानाय लोगोफोर मोनदोंमोन नामा नोंथाङा? आदसा आङो बुंनो हागौ जे ओरैबायदि गौरबआव आं सासे मानसिखौ बुंनाम लाजायो आरो जेनेबा जोंनिनो एरियानि बेयाव बेयो माने जोंनि बै गामि खाथियावनो माने देरनानै बे गुवाहाटियाव मोनसे जिमाव ट्रेनार महरै दं आरो बे माने आंखौ ओरैहाय माने लाइन होनाय बायदि आरो माने गेलेनो नों पार्टिसिपेट खालामनो हागोन ओरै सावरायलायनायनि गेजेरजों माने नों पार्टिसिपेट खालामथार मिस्टार कामरुपआव मोजां जायो गाज्रि जायो रिजाल्टखौ उनाव मोनगोन नों पार्टिसिपेट खालाम होननानै सासे मानसि आंखौ बेनि मुङा सोरां बर' दा लास्टहालागै जिहेतु नोंसोर 7 जिहेतु दंहैयोमोन नङा बैहालागै बबे जायगानि बिथांमोना माने गुवाहाटिनि एलेखानिनो सासे बिदिनो शिबसागर साइडनि दंमोन जानांगौ बिसोर माने सानैसो आरो ओरैनो लकेल गोजाननि बाहेरनि दा गिबि नैबे मिस्टार कामरुपआव नोंथाङा मा बान्था मोननो हादों? आङो बेयाव गिबि 3rd बान्था प्राइजखौ मोनबोदों आरो थार्डखौ मोनदों दा बेवहाय बेनि उनाव नोंथाङा गुबुनाव पार्टिसिपेट खालामदों कार्बि आलं दा बेवहाय माबायदि थांनाय नोंथांनि पार्टिसिपेट खालामनाय? बेयाव फुल कनफिडेन्सआव थांदों जेनेबा आङो मोनसेबाबो आं लाबोगोन माने आङो मिथि मोनबाय मिस्टार कामरुपआव आङो पार्टिसिपेट खालामना मोनबाय माने आं मोनसेबाबो आं माने आखायाव आं इयाव जुजिलांदों आरो गोख्रोंसिन जानानै थांदों आरो जिहेतु नोंथाङा मोनसे मोननो हाबायबो बेवहाय मोनसे कनफिडेन्स दा बेवहाय बै जिहेतु नोंथाङा नैथि खेबनि थाखाय बादायहैबाय बे बादायहैनायाव नोंथाङा बेवहाय बान्था मोननो हादों बेयावबो पजिसन आंना थार्ड पजिसनखौनो आं लाबोयो बेखौ मा मुं होननाय जादों? मिस्टार आसाम अब्ला नोंथाङा मिस्टार आसाम दा बेवहाय माबायदि लोगोफोरखौ नोंथाङा लोगो मोननाय आरो बेवहाय माबायदि टाफ जानाय नोंथांनि थाखाय बेवहाय बुंनो हायो जे आङो बिराद स्ट्रंलि माने टाफ आरो बेयाव माने जुनियर मानसिथ' थाखालानो जुनियरथ' गैखाया सिनियर गोजा ओमफ्राय बेवहाय माने ओरैबायदि टाफ जादों माने आंनि केटेगरिखौ चेन्ज खालामनानै आंनि केटेगरिनि सानि माबाजों गेलेनो रोङा आरो आंखौ माने वाइट माने 70 प्लासजों आंखौ माने गेलेनो रोंलायबाय बेयाव दा बेवहाय माने बेनि थाखाय कम्पिटिसना एसे टाफ जादों आरो माने आंनि केटेगरियावबो आं बुंनो हायोमोन आङो गोग्गानायमोन जे आङो सेकेन्ड नङाबा फार्स्टआव आं आखा दंमोन आरो नुदोंबो आं जेनेबा मेगनजोंनो स्टेजाव माने आंनि केटेगरि माखा मोनदों ओरै उल्थां फाल्थां जानानै माने बिसोरो बुंदों आरो जेनेबा गेलेनानै ओरैनो माबाखौ लादों जिहेतुके नोङो पार्टिसिपेट खालामनो फैदों एथ' गोजाननिफ्राय बाक्सानिफ्राय आं हारसिं थांदों एथ' गोजाननिफ्राय ओमफ्राय बेयाव नोङो पार्टिसिपेट खालामना मोनसेबाबो लांदों ओरै सारमोना आंखौ बुजायदों आरो बेखिनिखौ बुंदों सारमोना बे नोंथाङा केटेगरिखौ जिहेतु गाहायनिखौ गोजौजों होदों होननानै नोंथाङा बुंदों बे मानि थाखाय जादों होननानै नोंथाङा सानो? बेखौ आङो माबादों आरो आंनि मोनसे साननायाव आं सानदांना मोनदों जे बेवहाय माबाखौ मा होनो बेखौ गेलेगिरिफोरखौ राननायाव एसे उसुबिदा माने आथुर बिथुराव एसे उल्थां फाल्थां जादों होनना गावसोर बुंदों आरो आं कुइसन खालामनायाव
एसे उल्थां फाल्थां जादों जेनेबा नोंसोरखौथ' जोङो माने माबाखौ मिथिखाबायानो नोंसोर जे मोनगोन बेबायदि पार्टिसिपेट खालामग्राया जे मोनगोन बेखौ मिथिखानानै माने ओरैनो होदों गेलेनो माने जायखिजाया बान्थाखौ मोनगोन मिथिखानाय मोनदों आरो बिसोरो मोनखादों माने बेनि उनाव नोंथाङा बहाय पार्टिसिपेट खालामदों आङो बेयाव नरनारायण बङाइगाव डिस्ट्रिक्ट नरनारायण बै माबायाव दालां ब्रिजनि एटाच नांजाबनाय बेवहाय नोंथाङा पार्टिसिपेट खालामदों दा माबायदि खालामदों नोंथाङा बेवहाय बेयाव आङो माने इजियैनो माने हानाय बायदि मोनदों आरो देरहासार जानो जिहेथु मिस्टार आसाम बेफोरखौ माने ट्रेन खालामनानै बेयाव ग्रोब मोनहैनाय बायदि जादों आरो माने डाइटिंआबो ओरैनो मोजाङै जाखाना दं माने फिजिकेलाबो सापर्ट होखाना दं बेयाव आं आरामैनो मोननाय बायदि मोनदों आरो आंनि टिमाव साननायाव दा माबायदि पार्टिसिपेट खालामदों नोंथाङा दा बेयाव माने अपेनलि माने बिराद आरामै मोनदों बिराद आराम जादों पार्टिसिपेट खालामनायफोरा खुनु डिसमिस डाउटबो गैया बेयाव माने बिराद मोजाङै लाबोनाय जादों आरो बेनिखौ नोंथांनि एसे बेगाव जों फैफिननोसै नोंथांनि लाइफ हिस्ट्रिखौ थामहिनबा उन्दैनिफ्राय दासिम बेखौ एसे मिन्थिजानो लुबैदों नोंथांनि स्ट्रागोलखौ नैबे समाव अडियेन्सनो फोरमायोब्ला आंनि उन्दै समनि थेथ' इनो जेनेबा आङो मोनसे आखामोन आंहा आं माने आर्मियाव एसे गोसोआ दंमोन आरो डिफेन्सआव बेवहायबो आङो माने डिफेन्सआव शिलंआव थाहैदों आङो शिलंआव बडि बिल्डाराव सिलेक्सन जादोंमोन माने थाहैबायबो 8 मास ओरैनो थादों आरो आर्मि केम्पआव हेडक्वार्टाराव बेनिफ्राय बिदिनो आङो माने फिटनेसनि एसे जिमाव थांलाय फैलाय जिहेतुके समनिफ्रायनो माने मेट्रिक होखांनानैमोन आरो बियो मेट्रिक फरायनाय समाव फरायफुबाय थानाय समाव बेनिफ्राय नोंथाङा मेट्रिकखौ बबेनिफ्राय सालबारि ओमफ्राय डिग्रि थ' बेवहाय नोंथाङा जिहेतु मोनसे गामि एरियायाव थाङो दा फेमिलि सापर्ट आरो जायगानि सापर्टफोरा माबायदि नैबे नोंथाङा जिहेतु बडि बिल्डाराव मोनसे पार्टिसिपेट खालामनाय थायो दा बे बेलायाव गामिनि आरो न'खरनि सापर्टआ नोंथांजों माबायदि दं बेसिकलि आङो न'खर आरो ओमफ्राय आंनि लोगोफोरनि सापर्टआव ने एरियानि माने सालबारि हालामनि बे लोगोफोरनि सापर्टआव आङो मोनहैनाय बायदि जादों आरो सापर्ट जे हायो बिसोरो हेफाजाब होनानै आंखौ थिनहरनाय बायदि जादों आथिखालनि नैबे गेलेगिरिफोरनो सुबिदाफोरा माबायदि ओरैनो नोंथांमोननि जायगा लकेलिटि हिसाबाव आरो लोगोसेनो सरकारफोरनि सुबिदाफोरा माबायदि बे लाइनाव आरो नैबे जिहेतु बेबो मोनसे इभेन्ट्स नङा दा बे लाइनाव माबायदि ओरैनो बेयो जोंनियाव जोंनि सालबारि डिस्ट्रिक्टआव माने बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो बुंजायो जोंनाव गोदान इभेन्ट आरो बियो माने बियो बुंनो हायो गोदान इभेन्ट माने बेसिकलि पाब्लिक माखा जोंखौ माने मिथिबाङा फिटनेसा मा बेखौ बियो दासो हाबबाय दं आरो पाब्लिकनि माबायाव खिन्थु गुबुन खेलाया गुबुन माबाफोरा इभेन्टफोराव दं जेनेबा फुटबल भलिबल बे उसु काबादि बेफोरनिया इभेन्टआव माबाया दं आरो फाइनान्सियेलबो थायो सारमोनहा जेनेबा मिथिगौ बेखौ सारमोनजों मोजाङै क्लस जाना रायज्लायबा बिसोर बुङो ओमफ्राय बै नै जोंनि इभेन्टआ माने गोदान फैदों आरो बाक्सायाव माने बेखौ सोआंदों दा बे हिसाबाव माबायदि नोंथाङा आसा दं बेबायदि नैबे लेभेलाव बे लेभेलावथ' आङो एकदम स्ट्रंलि माने आंहा मोनसे फिटनेस लेभेलखौ जोङो माने आवग्रिनानै लानांगौ जि रायजो राजाफोरा जोङो एसे माने अनसायबा आरो मोजां जायो फिटनेसनि माबाफोराव बे आथिखालनि लाइमोनफोरखौ नोंथाङा मा बुंनो नागिरो जाय बिथांमोना आथिखालाव जिहेतु नोंथाङा गोदान होनना बुंदों दा बर'नि बेलायाव बेखौ गोदान होननानै बुंनो हागोन दा बे बेलायाव बै लाइमोनफोरखौ नोंथाङा मा बुंनो नागिरो जाय बिथांमोना माने दासिमबो जेनेबा बे इभेन्ट्सफोराव पार्टिसिपेट खायसे खालामाखै बेनि अनगायैबो नोंथाङा खालामबाय दा बेवहाय नोंथाङा मा बुंनो नागिरगोन बिथांमोन लाइमोनफोरखौ समनि लाइमोनफोरखौ आं खावलायो जे फिटनेसा बिराद माने माबा आरो मानसिनि थाखाय सुबुंनि थाखाय गोनांथि मानोबा जोङो माने निजेखौनो निजे मोनसे इभेन्टआव माने बेखार थास्लायस्लाय बैफोराव जोङो माने रिलेसन लानानै बेफोराव माने आगान होयोबा जों मोजां आरो फिजिकेलि नोंनि नेचारेल माने थासारियाबो मोजां जागोन जानाय लोंनाय माबा मोनसे बेफोरबो आरो स्ट्रंलि माबाजों जाफालाङो आरो डाइरेक्ट नुनाय लुकिंफोरावबो बिराद माने स्ट्रंलि मोजां आं बेखौ गानबा आं समायगोन बेखौ गानबा आं समायगोन बेफोर फैयो आरो साबगानाया दा जोबथायाव नोंथांनाव आङो मोनसे बाथ्राखौ सोंनो लुबैदों जे
स्पेशली नैबे बर' इयुथफोरखौ नोंथाङा बुंदों जे पार्टिसिपेट खालामनो खोन्थादों दा बेवहाय माबायदि लाइनाव फैयोब्ला बेबायदि थासारिखौ मोनफैनो हायो बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा नोंथाङा बे खायसे जेनेबा हमना ला नोङो थिगानो जिमाव थांबाय जिमाव थांनानै जिखिनि प्रेक्टिस बे प्रेक्टिसखौ खालामबाय बेयो बिथाङा खालामबाय नाथाय बै लाइनाव फैनो थाखाय माबायदि माने बाहागो लानो गोनां जायो बेखौ आं दानि जोंनि सुबुं लाइमोनफोरखौ आं बुंनो हायो जे बर' हिसाबै आङो बुंगोन जेनेबा बेयाव पार्टिसिपेट खालामनायाव माने दा ओरैबायदि जायो माने सासे नङा सासे बेयाव एसेबाबो बिथोन होग्रा सुबुं मोनगोन आरो बेनि बेलायाव निजे ओंखारलांबाथाय माने लाइनखौ दिन्थिग्रा लामाखौ दिन्थिग्रा सासेबाबो माने मोनगोन आरो नों स्ट्रंलि भाबजों नाजाबाय थाबा आं बे जिनिसखौ आङो खालामथारगोन होननानै बिदि मोनसे नाजानाय थायोबा आरो नोंनो बिथोनखौ नों आरामै मोनबोगोन आरो माने ओरै थोरैखै थां नोङो माने बेयाव बाहागो लानोबा नों डाइटिंखौ माबायदि खालामनांगौ नोंनि फिजिकेलाव नों माबायदि जानांगोन नोंनि स्ट्रंलि माबाया नों माबायदि जानांगोन थिंकिं बेफोरखौ माने नोङो मोनगोन आरो मिथि मोनगोन बेयाव आगान हैनाय लोगो लोगो बिदि सुबुं मोनो आरो दा स्पेशली जिहेतु मिस्टार आसामबो दङ दा बर्ड बिटिआरआव बा बिटिसिआव बिदि बायदि जाजानायखौ लुबैयो नामा नोंथाङा बेयो आंनिल' नङा जेनेबा जों फिटनेस जेनेबा जायবিলাক सुबुंफोरा फिटनेसआव नङा इभेन्ट खालामनायखौ होनदों जिहेतु मिस्टार आसाम मिस्टार कामरुप बेफोरबायदि बानायदों नामा मिस्टार बाक्सा मिस्टार उदालगुरि बा मिस्टार क'क्राझार बेबायदिखौ आं बिटिआर बिदि खालामजानायखौ लुबैयो नामा बेबायदिखौथ' आं गोख्रों खालामजानो लुबैगोन गोख्रों खावलायगोनबो आङो जेनेबा मिस्टार बिटिआर मिस्टार बड'लेण्ड बेफोरखौथ' बिराद स्ट्रंलि भाबै जों लानांगौ आरो दा बिटिआरआवथ' दासिमबो बे लाइनाव आंनि जिखिनि मोनदांथि बेवहाय गैया दासिमबो अब्ला नोंथाङा सरकारखौ माबाफोर खावलायगोन नामा जायबा माने नैबे स्पर्ट्सनि दैदेनगिरिफोर दङ बिटिसिनि बिथांमोनखौ नोंथाङा बे इभेन्ट्सखौ माने मोनसे जेनेबा बाहागो हिसाबै बेखौ पार्टिसिपेट खालामनांगौ बा बेखौ इभेन्टखौ खुंनांगौ होननानै खावलायगोन नामा आङो जेने जायगा स्पर्ट्सनि जिखिनि सारानो जेनेबा सारमोनानो बेखौ बे इभेन्टखौ माने आं आखाइ खबजों होनना बुङो बे इभेन्टखौ माने लाजायो आरो एकदम माने स्ट्रिमलि भाबै लाजायो जे बे इभेन्टखौ जोङो होगोन ओरै मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय लाबा आरो जों मोजां मोनगोन आरो जेनेबा गेलेगिरि सुबुंफोराबो माने ओंखारखागोन बर' हिसाबै बेयाव पार्टिसिपेट खालामगोन जे बर'निनो मोनसे गेम हिसाबै मोनसे ओंखारगोन आरो बेयाव गेलेगिरिफ्रा आं बेखौ खावलायो जे दानि जुगनि जे स्पर्ट्सनि जिखिनि सलायगिरि सारमोनखौ बे इभेन्टखौ जोंखौ लाथारनांगौ मिस्टार बड'लेण्ड बा मिस्टार बाक्सा बा माबा मोनसे बे प्लेसखौ नायनानै आरो लाजायो आरो थ' बेवहाय नोंथाङा आंनो जाखिनि नोंथांनि बेसेन गोसा समखौ जोंनो होबाय बेनि थाखाय जोबोद गोजोनबाय लोगोसेनो इयुन लाइमोनफोर नोंथाङा इयुनाव माबायदि नैबे प्रेक्टिस खालामब्ला नोंथां बायदि जिहेतु मोनथाम जे बान्था एवार्ड खम समनि गेजेरावनो मोननो हायो बेखौ नोंथाङा फोरमायबाय बेनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय आरो इयुनखौ नोंथांनि गोजोनखौ हास्थायनानै लोगोसे नोंथांनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों